गिबियावनो साफ्रोमबो रायजोफोरखौ खुलुमनाय जासिग्रोबाय आङो दिनै फ्ल'रावसो जिरायदों हायावसो गाहायावसो जिरायना दं आङो ओमफ्राय जा गरम जादों फांखा होबाबो जेबो जाया दा गोबां बाथ्रा दिनै नोंथांमोननि गेजेराव रायलायगोन माने दिनैनि निउसआ बुहुद दङ आरोना ओमफ्राय बेनि गेजेराव आङो सिगां मोननैसो दिन्थि होनोसै फार्स्टआव नोंथांमोननो आङो खिथाग्रोनोसै आरोना बे जाहैबाय मा प्रेक्टिकेल बसुमतारिया माबा बाथ्रा बुंदों बिथाङा शर्ट कमेडिनि एक्टर नोंथाङा नायबानो जाबाय बिथाङा मा बुंदों दिनै 15 तारिख जुलाइ दिनै अपेनिं खालामनाय जाबाय दा रायजो राजा बयखौबो गासै जोंनि दुलाराय बर' माहारिनि जेरावखि जाया थाया मानो बा गुबुन गुबुन जाथिफोर बयबो लागोन मिजिंथिबाय बे संकस खेराइ जे बे जिरायसालिनि मोनसे डेभेलपमेन्टनि थाखाय जे लटारिखौ होनाय जादों आं बेखौ खावलायहरबाय आरोखि प्राइसआ फार्स्ट प्राइसआ जाहैबाय बास दङ थार दङ बिदिनो गोबां दामि दामि गारि दङ आरो गांसेयाव 100 थाखा ओमफ्राय अनलाइन माने WhatsAppनि गेजेरजोंबो लानो हागोन अनलाइनै नाम नुखाबाय नङा होमबा माने संकसआवहाय संकस खेराइ फोरबोनि मोनसे गिदिर लटारि होदों ओमफ्राय बे लटारिखौ लानो थाखाय बिथाङा प्रेक्टिकेल बिथाङा फोरमायदों आरोना रायजो राजाफोरखौ लानो थाखाय अनलाइनबो लानो हागोन आरो सुबिदाफोरखौ ओमफ्राय आगष्टनि 30 तारिखआव जागोन होननानै बुंदों आरोखि बे लटारिखौ बिथाङा फोरमायनानै होदों आरोखि दा नैथियावहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों ओमफ्राय भिडिअ क्लिपखौ ससे नायग्रोनाय ओमफ्राय बिनि उनाव आं नोंसोरजों रायज्लायनोसै and today I must thank कि हमारा जो जनरल मनोज पांडे जी यहाँ आए थे लास्ट डूरन कप में रक्षा मंत्री जी के साथ और उस समय पे हमने कुछ रिक्वेस्ट रखे थे आर्मी और बोडोलैंड के लोगों से बहुत पुराना नाता है एक समय हुआ करता था हमारे सुरक्षा के लिए आर्मी डे एंड नाइट यहाँ काम करते थे यहाँ शांति बनाए रखने के लिए यहाँ जो भी कुछ वायलेंस हुए थे ये सब एक परिस्थिति को बदलने के लिए आर्मी बहुत सेक्रीफाइस किए थे बहुत काम किए थे और अभी एक ऐसा समय आ गया जहां आर्मी हथियार लेके नहीं आ रहा है कि फुटबॉल टूर्नामेंट करने आ रहे हैं जहां आर्मी अभी हमारे स्टूडेंट्स को हमारे यूथ को अभी देश के जो है सुरक्षा बल में या हमारे आर्मी में ज्वाइन करने के लिए जो एक नया योजना आए थे भारत सरकार की अग्निवीर इसमें भर्ती करने के लिए ट्रेनिंग देने के लिए आ रहे हैं मैं धन्यवाद देना चाहूँगा हम लोग को एनसीसी यूनिट भी मिल गया कोकराझार में बहुत कम दिन में एक एनसीसी यूनिट मिल गया अभी हमारे हर स्कूल कॉलेज में एनसीसी शुरू हो जाएगा और अभी उम्मीद है कि एक सैनिक स्कूल का हर स्टेट में एक ही सैनिक स्कूल है हमारे आसाम में भी एक है लेकिन हम चाहते हैं बोडोलैंड के लोग हमारा जो पेट्रियोटिक जो एक विचार है सोच है वो बहुत ज़्यादा है किसी का कम मैं ऐसा नहीं बोल रहा हूँ क्योंकि हमारे यहाँ बहुत ज़्यादा है तो इसको थोड़ा सा हमारे यूथ को हमारे स्टूडेंट्स को थोड़ा सा मौका दिया जाए कि देश की सुरक्षा के लिए देश सेवा की काम करने के लिए इसीलिए हमने एक सैनिक स्कूल का मांग रखा है मैं बेजों लोगोसे नोंथांमोननि गेजेरावहाय नुदों जे नोंथाङा भिडिअ नुबाय थाखादों कि थांनाय हरावहाय जेनाखि राइजिं बड'लेण्ड मोनसे निउस पर्टेलनि सिङाव अफिसाव हाबनानै सिखावा हाबदों आरो सिखावा हाबनानै गोबां बुस्थु केमेरा बायदि खावना लांनो नागिरबायमोन ओमफ्राय बेवहाय बिथांमोना थाल मोननानै माने हाबनानै मानसिखौ हमनो मोनबाय आरोखि दा हमनो मोननाय मानसिया दिनै पुलिसनि गथाय हरबाय बेखौ आं मिथिनाय जादों आरो दिनैनि भिडिअनि ओमफ्राय मोनसे गुबै बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर नोंथांमोना नुदों कि दिनै ओरै बाक्सायावहाय बबेबा मोनसे बाङालि गामियावहाय हाबानि समावनो दिनै दुखुनि रादाब साग्लोबदों आरो थारमाने फुरा हाबानि जानाय लोंनाय संनाय धुमधाम जाखाजोब्बाय एकदमबारे खालामजोबखाबाय आरोना खिन्थु बे समावनो दिनै NGO निफ्राय आरो पुलिस प्रशासन लेभेलनिफ्राय थांनानै हाबाखौ होबथाहैदों मानो ताइका हाबाखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ बेनो जाहैबाय मा जायफोरनाखि हिन्जाव गोदान बे हिन्जाव गोदाना 16 बोसोरल' जाहैबाय ओमफ्राय बे 16 बोसोरल' हिन्जावखौनो बिसोरो माने बैसोखौ बायनानै 19 बोसोर जाबाय होननानै माने फेक मोनसे डकुमेन्ट्स बानायदों आरोखि जायनि फलाव बेखौ उनावहाय सुलु लानानै मोनथिनो मोनबाय आरो मिन्थिनो मोननाय बायदिनो आयेननि बायदियैनो बेखौ डाइरेक्ट हमनाय जाबाय आरोखि 16 बोसोराव हाबा जानो मोना ना माने बेनिखायनो दिनै बेखौ हमनाय जाबाय आरोखि दा दिनै हाबायानो सेस दिनै हुलुस्थुल जाबाय दाना हाबायावनो हुलुस्थुल पुलिस थांजोब्बाय NGO थांबाय दिनै हमनानै लायलायनाय जाबाय बेफोरबायदि काहानिया दिनै जादों आरोखि नोंथांमोना नुखाबाय
आरो मोनसे जाबाय मा लोगोफोर मोनसे बाथ्रा जाबाय मा डक्टर मिडिप शर्माया बुंदों एबारनि आसामदारि रिक्रुटमेन्टनि जेनाखि एग्जामिनेसन बेयाव नेगेटिभ मार्किं थागोन आरो बुहुत चेलेन्जिं जागोन एबारनि एग्जामा मानोना आवगायाव नेगेटिभ मार्किं होआखैमोन नेगेटिभ मार्किं होनानै मेबि बेयाव जाहैबाय मा 11 लाख मानसिया एप्लाइ खालामदों स' बेनिखायनो नेगेटिभ मार्किं होआबा माने सेलेक्सन खालामनो हानाय नङा बेनिखायनो मोजाङै फरायबानो जाबाय आरो फै हेमिडिप शर्माया मा बुंदों आं नोंथांमोननो खिथानो ग्रेड 3 और ग्रेड 4 कमिशने परीक्षार जितु आमार ग्रेड 3 और ग्रेड 4 परीक्षा अनुष्ठित हब तार सिलेबासखन प्रकाश करिब मैं संबाद माध्यमक अनुरोध करिम जे आपनालोके जाते सिलेबासखन अलपमान बहुल प्रचार करि दिए छात्र छात्री सकल जाते उपकृत হয় আৰু এইবাৰ পৰীক্ষাত এটা নতুন দিশ আমি সংলগ্ন কৰিছো আগতে পুলিচতো কৰো যে এইবাৰৰ পৰা নেগেটিভ মাৰ্কিংৰ এটা সিস্টেম হ'ব অৰ্থাৎ ভুল উত্তৰ কৰিলে মাৰ্কিংটো নেগেটিভ হ'ব এদিনাখন মই ফেসবুকত কৈছিলো তাৰ পিছত আপোনালোকে বহুতে প্ৰচাৰো কৰিছে এইবাৰৰ যেটো পৰীক্ষা ই অলপ খুব এটা चैलेंजिंग एग्जाम हब जे पार्टिकुलर एटा सब्जेक्ट 11 लाख परीक्षार्थी परीक्षा दिब आमी जेतिया मेट्रिक परीक्षाओ पातो हाईएस्ट आमार कैंडिडेट है 5 लाख 11 लाख परीक्षार्थीक लई परीक्षा पातार रेकर्ड यूपीक बाद दी कोनो स्टेटर आजिलेके नाई कारण यूपीए कोनोबा परीक्षा 18 लाख कैंडिडेट है जनबसति बहुत किंतु अসমত 11 लाखर कोनो परीक्षा आजिलेके केतियाও कोनेও अनुष्ठित करिब करार प्रयोजनीयता अहाय नासिल এইবাৰ আমি নিযুক্তিত এটা দিশ আছিলে যে এবাৰ আমি ফিজ লোৱা নাছিলো অৰ্থাৎ পৰীক্ষা দিয়াৰ কাৰণে কোনো ফর্ম ফিল আপৰ কাৰণে কোনো মাসুলৰ প্ৰয়োজন নাছিলে সেই কাৰণে নাম্বাৰটো বাঢ়িলে দ্বিতীয়তে ফাৰ্স্ট পৰীক্ষাটোত যেটো এটা মানুহে ট্ৰান্সপাৰেন্সি দেখিলে স্বচ্ছতা দেখিলে যে দুখীয়া লৰা ছোৱালীয়ে নিযুক্তি পাইছে হিউ প্ৰেৰণা যোগালে তাৰ ফলত 11 লাখ कैंडिडेट হৈ গল মই ইমান আশা কৰা নাছিলো পৰীক্ষা পতাটো আমাৰ বাবে এটা খুব চ্যালেঞ্জ হ'ব ডিসি সকলেও সেন্টাৰ কৰিব পাৰিব নোৱাৰিব তেওঁলোকেও যথেষ্ট কষ্ট কৰিব লাগিব যি নহওক আমি আগবাঢ়ি গৈ থাকিম আৰু সময়ে সময়ে যি ডেভেলপমেন্ট হয় আপোনালোকক জনাই থাকিম